हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायबावबाय। दिनै जोङो आलासि जानो थांहांदों लोगोफोर। बगाजुलियाव थांदों आरोना। दायो जोङो पाग्ला मोनबाय। दसे थाथ'दोंमोन आरो बेयाव। आब'लाहानि आलासि आरोना। आब'लाहानि बिदा लाहानाव थांदों। नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोबजासे। Salilay, rulay, ru. Danger rasta ya. Ru. Danger rasta tak kawin pulung. Iya. Malah ya. Papa woi. Pogoban. Pagla ni lama ya. Pagli halam susah.
बेरायनो मोनथाराखै सम मोनथाराखैमोन ना दिनै एसे फ्रि लादो गय बारिया देन्जार साफा साफा गाहायावनो थाइसे गादों आरो ना एसे नायलांसै जायगाफोरखौ फैफेरनो मोनाखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरो लामाखै एसे फैदों र' लोगोफोर थारुन जाबाय आंनो खदाल लादों आब'बो थामासो लाबोसै थारुना थारुन जावनि थारुन खाव नायदों न'नि मालिकखौ लिंबावलायसै मा लामाखौ नागिरबा मोनाखै ओरै हाबबोबाय नै थिंनिफ्राय थारुन जावना लांसै लोगोफोर दाउजो जाहैनांगोन ना नाफोरजों दाउजो जाखांना आरो जाहैबावनांसिगोन दाउजो लामाया जायनो बिनि इखैसो लामाया आयु आंथ' सेन्देलबो गानाखै नो बेयाव दंग' दं नै दंग'आसैहाय आयु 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 बोरै जावगोनलै ए आरे आरे थास' जावनि इदिखौ गोसोम गोसोमखौ इसा बख्ल'सो लांदो फिसाखौ जावना थांसै लोगोफोर दायो थांनो ओंखारबाय आरो ना फैद' लोगोफोर गारि गाखोबाय थांसै बेलेगाव हाबफैलायबाय लोगोफोर 5 नम्बर बगाजुलिनो नै मोजांथार नुदो दिनैसो नुफेरबायथ' होनलाय साराय 3टा 4टायानो जानोसै माला मोनहैगोन न'आव बाप्पावै